जाथ'वाखैसैना जाथ'वा मोनबायबालाय जाखानोसै मानोथो थाबाय थाबावनो लायदो दे होमबालाय जाथ'वाबालाय आं दसे टिभिखौनो नायथ'नोसै नामा ना मा होनो ओरैनो थास्लायस्लाय औ फिसा खोनाया बियो माबायदि जालांखोथाय औ लायदो थां माखौ नायगबाय थाखो ओंखाम लायदो थां ओंखाम होनदों ओंखाम खोनाया नोङो मानो बिदि जालांखो ओंखाम लायनोसै नै दानो लाबोथारनोसै आं ना आया मा जाखो बिलाय ओंखाम बिबा गस्ला होफैग्रा मा जाबावगोन र' फिसा आंनो लायनोसै बेजों जाला आयौ साला रामेसा बिदिसो हिन्जाव गोदानसो गोसथोलायबावो लायनोसो नागिरलायबावदों आरो बियो बा दा फिसाजो खिन्थानायखायसो मिन्थिबाय आङो नङाबाथ' गावथ' सिरि सिरि गोसथोबाय थायोमोन मानो बिदि खालामखो आंखौ गारनानै मानो हिन्जाव गोदान आं मानसि नङा नामा एसेबां आङो थोननाय मायनिखौनो मानिजोबो सेन्देल लायो होनबा सेन्देल लायो गस्ला लायो होनबा गस्ला लायनानै होफैयो मा नांबावगौ माबायदि मानिबावनांगौ मानो हिन्जाव गोनां नांगौ जाबावगौ बेनोलाय आयै आंहाना महरानो गैयाना आखलानो मोजां नङा मा खालामबावनो आंलाय बे संसाराव थानायनिफ्राय थायानो साबसिनसै आङो नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो ओमफ्राय मोजां मोनदोंबा नोंथांमोना अननानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै होदो सोरबा बुङो आं खालामनो रोङा साबस्क्राइबबो खालामनो रोङा माहा थुयोथाय माहा थुनांगौ माहा थुबाथ' साबस्क्राइब जायो माखौथो साबस्क्राइब होनो होननानै नाथाय आङो स्क्रिनाव लिरनानै होखादों नै बेबायदि गोजा ओंखारो ओमफ्राय बेयाव थुनानै हो होमबानो साबस्क्राइब जायो ओमफ्राय नायदो रायजो राजाफोर साबस्क्राइब खालामनानै होबा नोंथांमोननिफ्राय मोनसेबो जेबो लस जाया बा जेबो थाङा साबस्क्राइबखौ खालामनानै होदो अननानै प्लिज आंनि बेबायदिनो भिडिअखौ नायबाय थानो लुबैयोबा ओमफ्राय जुदि साबस्क्राइब खालामाबा आङो रागा जोङो आं